Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायाव हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय दिनैहाय गोबावनि उनावहाय न'आवहाय फैदों जाहा सासे गोदान आलासि जोंनि फेमिलि मेम्बार थ' बेखौहाय नायनो होननानै फैदों स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला लांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो मा गायखो नारें गैला माथो जायाखैयानो बेखौ हानदों होननाय खोरदैया जानिया बाबाया दानना होबाय माबाखौ दान दे न'आव मामाया जों थांसिगोनखाय हरनो नागिरदों आयौ खाथि नै आखाइजों मोनाखायो नै जोंनि सिकिउरिटिया माखौ जानो हरलाय मा दं नुबाय बिमाया जोंहा मा हरखायो जोंनो बेनो जाहैबाय बिमानि अननाय हान दे नों हानलाय इमा नारें नारें काजि मानो ओमफ्राय मा इयो बिबारबो बारबाय थादोदि बिबार बारबाय थादोदि आरो थाइबावगोन हामा ओइ नैलाय बिबारबो बारबाय थादोदि 12 मास थायो आया नोंसानिसो अ नोंसानावबोथ' खोरदै बिराद थायग्रा थानाया बेनो अ बाजै लानिसनो ओरै दुगुआ उन्दुबाय इयाव मानो लाबोखो दुगु मा लांखो माइरं नारजि ओमफ्राय इयो मा नैयो लादुआ अन्थाइ लादों आङो बेबो माइरं ओमफ्राय इयाव मैथा खारै आरो मा बुस्थु दोङो बे सेन्देलखौ न'आव दोननो लाबोदो आरो माबा सोनासो होफिनदोलै न'आवसो दोननो लाबोदो बेखौ ओमफ्राय आं गानगोन ओमफ्राय ओमफ्राय नै दुगुआ जाहा आयो सना दुगु आयु जि मोजां उन्दुना दं नायनाय बे mana di kamu sih dugu sona dugu ama tadi kayak thona nama video hama nama dekai lagi dulu dekai mana sa dulu juga ya maha ini जानिया दाउआ हलाय आं आदार होबा बांद्राय देरगोन खोमा आं आदार होनो होननाय मा भिडिअखौलाय इदिला अ इदिला दे ini जादो दा दाउला मासे मा थांखो दे दाउला गिदिर दंबो मासे बेलाय नुदो नुबाय गायसा दाउआ माबा लाय दाउला फग्रा दै खारबाय लै मासे इलाय नुदो इलाय जाबाय दा इलाय दाउलाया गोजौ दै इलाय नुदो हांसोआनो गैया मानैल' हांसोआनो
गासैबो बेफोरो जाहानि दाउ गोजान दाउला नै नै जायखौ जाबा आं जोलै दोनदों दाउला मबेखौ मुलि फाख्राया इखौ जोलै दोनदां दाउला गाहाय दोनसै माइनियाबो मालिक बिहामजोनाबो बै बिमा फाख्रि आं सिनायनाय नङालै दाउफोरखौ एखे सना नै जाहा दुगुखौ मालाय टुक्लुआ बामदो न' आयु खुदुमबाय हनै खुदुमबाय रायलायसोबाय खुदुमसियो बिराद खुदुमो हनै गुफुरथार गावाथ' ओमफ्राय गोसोम आबा होआनो आयु सना दुगु जोंहा टुक्लुआ फंबाय मोनबाय दुगु आं अननानै होनो दुगु न' दुगु देरथारसिगोन दाख्लैसो मोनदों 15 daysसो जाबाय आरो फैलायबाय लोगोफोर फैलायबाय धनस्रिघाटनि मेलायाव फैलायबाय खोमसि नुवा देन्जार मानसि जाखायोनो जोंनिया मानसियानो मानसि नै दायो आङो मेलायावहाय थांबाय आरोना ओमफ्राय आंनि नै लोगो सासे पुरा जेलेबि दखान होदो पुरा बिजि आरोना ओमफ्राय मेला गाखोनो होनना थांथारदोंमोन आङो मेलाखौ गाखोनोनो मोनासै बन्द जाबाय दसेल'सो थांदोंमोन जोङो आं मेला गाखोनो होननानै थांथारदोंमोन आरोना खिन्थु गाखोनोनो मोनासै बेड लाक फाइभ आरो 6 होदोंमोन आङो ओमफ्राय 4आवनो आटकिनानै थाबाय 1 नाम्बारनि थाखाय हायासै आरोना ओमफ्राय बेखायनो दायो आङो आनैखौ खालामहोनो थाखाय बुंबाय ओमफ्राय आनैया दा लाबाय आरोना आनैया दा खाफाला दंना गैया नायनोसै र' Elem iyi मोनबाय Bunu bile söylüyor. Pasti dia.
लाखानो गैया लावदुम फैयैखाय दाउ मासेबो मोनासै थांनाय बोसोराव खम मोन्दोंमोन जोङो दाउ हांसो दासिमबो दंबावोसो जानायाव बेनि फिसाफ्रा आरो ओमफ्राय नै ग्रिन जेलेबि दोहै आं खिथानाया बेखौ जानानै नायबाय आरोना बिराद गोथावमोन